हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव थांनाय साननैसो सिगाङाव फोसावनाय आसाम सरकारनि जेनाखि अरुणोदय स्किम, बे अरुणोदय स्किमनि जेनाखि बेनिफिट्स मोननांगौ, दा बेखौ माब्रै मोनगोन एबा बोरै होनाय जागोन, दा बेफोरनि सोमोन्दै गासै डिटेल्स नोंथांमोननि सिगाङाव बाहाय फोरमायनानै होनो नागिरदों। अदेबानि बेखौ बिथां मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनो फोसावनानै होखांखाबाय आरो PDF फाइलबो हगारबायानो गावसोरनि अफिसियेलि जेनाखि फोसावनाय बेखौ। दा साफ्रोमबो नायनानैबो लानो हानाय जागोन। दा बिनि सायावनो नोंथांमोननो मोननैसो माखासे गोनांफोरखौ फोरमायनानै होनो नागिरदों। जिहेतु थांनाय सिगाङाव जायनाखि जेब्लानाखि फोसावदोंमोन अब्ला आंबो भिडिअ खालामखादोंमोन। नुवाखैबा डिसक्रिपसनाव लिंक दं, बेवहाय थांनानै नायनो हागोन। आरो बेयावनो जेब्लाना फैगोन अब्ला आं नोंथांमोननि सिगाङाव आरो फोसावफिनगोन होनना बुंदोंमोन आरो गोबाङानो बेखौ बिदोंमोनबो फोसावफिनजानो। दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होफैदों। दा फैदो नायलांदिनि। दा बे बेलायावहाय नुनो मोननाय जागोन फारियै बिथांनि फोसावनाय बायदि दङ बाहाय 14 आगस्टआवनो फोसावनानै होदों अरुणोदय स्किम। दा बेयाव अरुणोदय स्किमनि माखासे अबजेक्टिभ्सफोर दङ, बेयाव टारगेटफोर दं, बेखौ नोंथांमोना फरायनानै लाब्लानो जाबाय, जेबो नङा, बेयो बारा गोनां नङा। दा डेफिनिसनाव माखौ होनांगोन बा सोर मोनथावगौ बेखौ नायना लानि। न'नि बिगोमा एबा हाउस हल्डफोरनि गेजेरावहाय जायफोरा मोनसे न'खरावनो थानाय जायखिजाया सोरबा सासे हिन्जाव मानसिनि नामाव जागोन होनदों बियो। ओमफ्राय क्राइटेरियाफोरा मा दं बेखौ गाहायाव दा नुलांगोन। दा जायखिजाया न'खर गंसेयाव थानाय मोनसे डाइनिं टेबोलावनो जानाय, अदेबानि मोनसेल' न'खरसेयावनो जानाय, जोंनि बर' रावाव मोनसे न'खरावनो जाजोबनाय, ज' जानायनि न'नि फेमिलिजों गोरोबनाय आरोखि, मा होनो न'नि बिगोमानि थैनि रिलेटिभ थानाय, जेरै बिमादै बियानै मा होनो बेफोरबायदि जालांनाय आरोखि। जायखिजाया आइजोनि नामाव बेयो जानो हागौ। बेनिफ्राय न'आवनो ज' थाजाबदों नाथाय गुबुन मानसि बा ओंखाम जानाया बा न'खरसेयावनो थादों नाथाय संजानाया आलादा संजानाय, बेफोरबायदिया बेयो जानाय नङा होनदों। बेनिफ्राय जायखिजाया हिन्जाव न'खरसेयाव हिन्जाव मानसियानो न'खर सालायनाय, हौवा मानसि गैयै, दा बे बेलायावबो बेयो जागोन। बेनिफ्राय नाथाय बेयो 18 इयार्सनि गोजौआव जानो नांगोन होनदों, 18 इयार्सनि गाहायाव जानो मोननाय नङा। बेनिफ्राय जायफोरा 18 इयार्स जायाखै बिथांमोना 18 इयार्स जाजासिम नेनो नांगोन। दा बेनिफ्राय दङ नेक्स्टआव डाइरेक्ट बेनिफिट्स माने बेखौ डाइरेक्ट बेंक एकाउन्टआव जायनि मुङाव एप्लाइ खालामगोन, दा बे एप्लाइ खालामग्रानि मुंनि जायनाखि एकाउन्ट नाम्बार होगोन ना, बेयाव डाइरेक्टलि बेखौ हरनाय जागोन होनदों। आरो डिस्ट्रिबिउसन टारगेटआ माबायदि खालामनाय जागोन नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जागोन। MLA नि आन्डारनि जायखौ होनना बुङो लेजिस्लेटिभ एसेम्बलि कनस्टिटुयेन्सिनि सिङाव थानाय मोनफ्रोमावबो मोननाय जागोन। आरो मोनफ्रोमबो लेजिस्लेटिभ एसेम्बलि कनस्टिटुयेन्सिनि सिङाव 15,000 न'खरफोरनो, अर्थात 15,000 बेनिफिसारिसफोरनो, एप्लाइकेन्टफोरनो जुदि गोरोबोब्ला बिसोरनो होनायनि टारगेट दं। आरो दा बेखौ कनस्टिटुयेन्सिखौ बोख्लायनानै गासै फारियै 6 सिडिउलाव, अर्थात BTC ओनसोलावहाय PCDC हिसाबै होगोन। बेनिफ्राय BTCनि बाहेरानिनो पन्सायत, गाउन पन्सायतआव गोग्लैगोन। आरो बेनिफ्राय माबायाव आरबान एरिया, अर्थात टाउन एरियायाव टाउननि कमिटि, मिउनिसिपाल बर्डनि सिङाव थानाय माबाफोरनो होनाय जाहैगोन आरोखि। नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन दा आरबान एरियायाव मिउनिसिपाल कर्प'रेसन, बेनिफ्राय मिउनिसिपालिटिस, टाउन कमिटिस, एसेम्बलि, बिसोर हिसाबै बिदि बोखावनानै हरनाय जागोन होनदों। दा बेनिफ्राय गासै आसामाव 19 लाख न'खरफोरनो बेखौ होनाय जागोन आरो 19 लाख न'खरफोरनो। दा बेनिफ्राय दङ फारियै जुदि मोनसे कनस्टिटुयेन्सियानो डिस्ट्रिक्ट मोननैयाव गोग्लैयो, सोरबा सासे मोनसे कनस्टिटुयेन्सियानो मोननै डिस्ट्रिक्टआवबो गोग्लैना थायो, सिमा ओनसोलफोराव बियो जायो। दा बे बेलायावहायथ' डिस्ट्रिक्टआ बारबाय नालाय, दा डिस्ट्रिक्ट हिसाबै राननायनि खोथा नालाय, बेखायनो बे बेलायाव बबे डिस्ट्रिक्ट फारसेथिंजाय बेसेबां भटार्सफोर दङ बा बेसेबां फेमिलिफोर दं बेखौ साननानै बर्डआ बेखौ रानना होनाय जागोन होनदों। दा ओमफ्राय स्कप मा मोनगोन बाहाय, स्कपआव बाहाय मा दङ नोंथांमोना नायबानो लाबानो जाबाय। मेडिसिननि थाखाय दङ 400, बेनिफ्राय 50% 4 kg पाल्सेसनि थाखाय खावसे मोनगोन, बेखौ 200, सुगार बा सिनिनि थाखाय 80 रां मोनगोन खावसेल', 4 kgनि खावसे। बेनिफ्राय दङ भेजिटेबोल नामा बेयो, भेजिटेबोल मैगं थाइगंनि थाखाय 150 मोननाय जागोन, टटेल 830 मोनगोन, 830 रां मोननाय जागोन आरो। दा बेनिफ्राय टारगेट बेनिफिसियारिफोरा मा खालामनांगोन होनदों, जायफोरा एप्लाइ खालामग्रा बिसोरो पार्मानेन्ट रेसिडेन्ट अफ आसामाव थाबाय थाग्रा जानांगोन होनदों। बेनिफ्राय आसामनि नोगोरारि थारमाने, आरो
आसामनि नोगोरारि नाथाय बाहेरायाव थाहैनाय बे जानाय नङा। आसामनि नोगोरारि दासिमबो आसामावनो थाबाय थादों, थागासिनो दङ प्रेजेन्ट, दा बेसो मोनगोन होनदों। बेनिफ्राय मोनसे न'खरनि इनकामा बोसोराव 2 लाखनि खम जानो नांगोन होनदों। बेनिफ्राय बेंक एकाउन्ट नाम थानांगोन, जाय मानसिनि मुङावहाय एप्लाइ खालामनाय जागोन, जाय न'खरनि जाय आइजोनि सायाव एप्लाइ खालामनाय जागोन, बे न'खरनि मुङाव बेंक एकाउन्ट थानो नांगोन होनदों। बेनिफ्राय बेंक एकाउन्टनि जेसेबांनाखि गासैबो डिटेल्स बेयो एप्रुभ गोनां जानांगोन, गनायजाथाव जानांगोन। दा बे आरो बेनिफ्राय प्रियरिटि एबा एकदम फार्स्टआव जायफोरा लिस्ट थागोन होनदों बिसोरो वैधस दा रान्दिफोर थानो हागोन, डिभर्स गावस्रालायनाय, बेनिफ्राय हाबा जायै बुरैलांनाय मा होनो बर' आदुंगारि, बेफोरो आरो सेपारेट फेमिलिस, बबेबा आइजोफोरा आलादायै नासयनानै दोनलांजायो, न'खरनिफ्राय एरख'नानै गालांजायो, आलादा न'खर जानांगौ जायोब्ला बैफोरबादिफ्रा फार्स्ट जागोन आरोखि, बिसोर मोनग्रोगोन बे। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन गाहायाव मा दंबावो नायलांनि। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन सोर मोनथावा, बाहाय मोनथावैया दङ 4 नम्बर बियाव दङ, उइदाउट एनि फिमेल मेम्बार, हिन्जाव मानसि गैयै न'खराव मोनखानाय नङा। बेनिफ्राय MLA MP फोरनि रिलेटिभ, बिसोरो बयबो फरायबानो हागोन, नोंथांमोना बेखौ इजिलि, बेखौ नांला। साख्रि आवलानि हिन्जावफोर बेसेबां मा होनो गोबां साख्रि आवलाफोर, जायखिजाया डिपार्टमेन्टनि साख्रि आवलानि न'खरानो मोनखानाय नङा बेखौ। बेनिफ्राय आरो दंबावो जायखिजाया हिन्जाव मानसि नांलाया, साख्रि आवलाया न'खरनि सासे साख्रि आवला थाबानो मोननाय नङा। ओमफ्राय मा होनो MP बा मेम्बार अफ पार्लियामेन्ट बा जायखिजाया मिनिस्टारफोर जानाय बेफोरनि न'खरफोराव मोननाय नङा। आरो बेनिफ्राय माखासे इन्टारेस्टिंबो दंनाया नायबांबा नुनो मोननाय जागोन। डक्टर, इन्जिनियार, लयार, जायखिजाया गोबां बिबांनि 2 लाखनि बांसिन खामायग्रा न'खरफोरबा मोननाय नङा। इनकाम टेक्स पेयार मोनग्राफ्रा मोननाय नङा। बेनिफ्राय बाहाय दंबावो 15 बिगा हा गोनां मानसिया न'खराबो मोननाय नङा होनदों। ट्रेक्टर गोनाङा मोननाय नङा। बेनिफ्राय साखा खब्रै गारि गिदिर गोनाङा मोननाय नङा, नाथाय गारि खब्रै गोनाङा एप्लिकेबल जागोन आरो। बेयाव बायदिसिना लिरनाय दङ, नोंथांमोना फरायबा नुनो मोननाय जागोन। हाउस हल्ड अनिं रेफ्रिजिरेटर, वाशिं मेसिन, एयार कन्डिसन गोनां बेफोर जाया, बिसोरथ' गोबां धोनि थाखोआव गोलैगोन नालाय, बेफोर मोननाय नङा आरो। दा बेथ' नोंथांमोनाबो फरायना लानो हानाय जागोन, जेबो नङा। बेनिफ्राय नुनो मोनगोन राननायनि रलखौ फाइनान्स डिपार्टमेन्ट, गभर्नमेन्ट अफ आसामा बेखौ रल लानाय जागोन। बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट वाइज मनिटरिं कमिटि बानायनानै बेखौ राननाय जागोन। दा बे गावसोरनि राननायनि माबासो, बेखौ नांलायला। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन ओरैजाय थांबावोब्ला इमप्लिमेन्टेसन, बाहायफुंनायनि बेलायावबो बिसोर गावसोरनिसो, बेखौ जों नांलायलाया। लन्चआ जाहैगोन 2 अक्ट'बरनिफ्राय बे लन्च जाहैगोन, लन स्किमा। बेनिफ्राय गाहायाव माखासे नायनांगौ दंबावो, बेखौ आं फारि फारि खिन्थानि र'। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन सेलेक्सन अफ दा प्रस्पेक्टिभ बेनिफिसियारि हाउसहल्ड। बेयाव सेलेक्सन खालामनाया डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिया खालामगोन, नाथाय बेनि सिगां फार्स्टआव खालामगोना जाहैबाय 6 सिडिउलनियाव VCDC आव खालामनाय जागोन। बेनिफ्राय 6 सिडिउलनि बाहेरायाव थानायफोरनि बेलायावहाय गाउन पन्सायतआ खालामगोन। बेनिफ्राय टाउननि बेलायावहाय लकेल बडि, आरबान लकेल बडिया बेखौ खालामगोन। बेनिफ्राय साबमिट खालामगोन डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिनियाव। दा बेनिफ्राय बिथांमोनहा बासिनानै फाइनाल सेलेक्सन खालामनानै होनाय जागोन आरो। दा बेनिफ्राय नुनो मोनबावगोन माखासे दंबावो। बेनिफ्राय जायफोर बिथांमोना सेलेक्सन जागोन, सेलेक्सन जानाय बिथांमोननि थाखाय डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटिया एप्लिकेसन फर्म हरगोन, बेजों लोगोसे एनाक्सार बिबो हरफानाय जागोन। दा बेयाव गासैखौबो VCDC नङाबा गाउन पन्सायत नङाबा आरबान लकेल बर्ड बेयाव हरनाय जागोन। बेनिफ्राय बेखौ फिलआप खालामनानै जेसेबांनाखि डकुमेन्टस बिनाय दङ, दा बे डकुमेन्टसफोरखौ बेंक एकाउन्ट गासैखौबो फर्मआव जेखौ बिदों बेखौ हरफाजोबनानै साबमिट खालामनो नांगोन होनदों आरो। दा बे बासिनायनि बेनिफ्राय गाहायाव गोबां बायदिसिना दंबावो, गावसिनि अफिसियेलनि बायदिसिना आरो माखासे मिथिनो गोनां दंबावो। दा बेफोरखौ नांलायलाया, एप्लाइ खालामनायसिमल' जोंनो थाखाय नांगौ, मिथिनांगौआ। दा बेयाव बारा गोनां नंलिया होननानै आं सानदों आरो नोंथांमोनाबो फरायनानै लानो हानाय जागोन। नाथाय बेयावहाय जायफोरा गोरोन्थि एप्लाइ खालामगोन बिथांमोनखौ लाफिननाय जागोन, फान्ड खालामफिननाय जागोन उइथ इन्टारेस्ट होननाय दङ। इन्टारेस्टआव दा सुदजों लोगोसे लांफिननायनि खोथा होदों बाहाय नोंथांमोननि सिगाङाव। दा बेखिनिमोन, एसेनोसै। दा नोंथांमोना साबसिनै मिथिनोबा बेखौ डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन, डिसक्रिपसनाव लिंक दं। एसेनोसै, गोजोन्थों।